चिरां जिल्ला थाइखाझरा बेन्दोंआव गोग्लैनाय थिनालि दैमालु गोजौ फरायसालि थाइखाझरायाव थाइखाझरा दालाइ आफाद एबसुआ ओइचएस आरो ओइचएसएलसि आनजादाव उथ्रिसार जानो हानाय बर' फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैनो हादों डक्टर दैमालु बसुमतारी, लोगो बिबुंगोरा, बिजनी फरायसालिमा, बिजनी आरो बिबुंथिगिरि मुस्रि थेबास्रोन ब्रह्म, सोलोंथाइ नेहाथारि, चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गोबां दैदेनगिरिफोर नुजाफैनो हादों। बे हाबाफारियाव फरायसाफ्रा मा थांखि लानानै फरायलांनो नाजादों, बेखौ लानानैबो आलासिजों फरायसा आरो बिमा-बिफाजों सोंनाय आरो फिननाय लादों। फिसाफोरनि दारै आं बुंनो नागिरदों। गथ'आ माने साइन्सआव बारा हाहैना हाहैया नंनानै जोंहा बिमाफोरा बुंनो बादोंमोन आरो ओमफ्राय दा गथ'आ आफस'स साइन्स लानो होननानै। ओमफ्राय गावहा माबायाव गोजानाव बै माबायाव बिजनियाव जिउमायाव ओमफ्राय दा बे बिजनिनिखौबो जों हाया जाहैबाय। दा ओंखायनो गाव साइन्सखौ आफस'स जानायखाय बे बेंटलावनो फरायदो होननानै जों साइन्सखौनो सापर्ट खालामनाय जाबाय आरो। मोजां। अके सायख'ना होनो हागोन बयबो। आङो बिनि फिसाया जोंनायावथ' बिराद फैसा थांगोन बेखौ आं मिथिगौ। दा न'खरा जोंहा फिसा नालाय हाया आरो बेवहाय। जोंनायाव बिजनेसमेन साइन्सनि रिलेटेड गैया जेबो हाया बिदि माब्लाबाबो जानो हाया। फरायनाय लोगो बे हाखौ सानगोन बियो। ओमफ्राय मा साबजेक्ट लागोन गासिबो लागोन फिजिक्स केमिस्ट्रि मेथामेटिक्स बाय'लजि लाजोबगोन ना? बेसेबांबा मोनफा सोलोंथाइ दङ जों मानो जानो हायाखै? दुलाराय बर' फरायसा आफादा 2006 मायथाइनिफ्रायनो गुन गोनां सोलोंथाइनि मावबिथांखिजों सोलोंथाइनि सायाव खामानि मावबोदों आरो बिखौ 2020 मायथाइनि गेजेरजों दाजाबदेरदों। मिशन स्किल आरो क्वालिटि एजुकेशन लानायजों खामानि मावबाय थादों आरो बेनिनो मोनसे एक्टिभिटि हिसाबै जिथि दुलाराय बर' फरायसा आफादा थाइखाझरा दालाइ आफाद एबसुआ दाखालिसो फोसावजानाय मेट्रिक आनजादाव पास जानायफोरनो थुलुंगायारि हाबाफारि लानाय जादों होननानै चिरां जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि फोरमायदों। दुलाराय बर' फरायसा आफादा 2006 मायथाइनिफ्रायनो गुन गोनां सोलोंथाइनि मावबिथांखिजों खामानि मावबाय थादों सोलोंथाइनि सायाव आरो बेखौ 2020 मायथाइनि डेलिगेट सेसननि गेजेरजों जों बेखौ आरो दाजाबदेरदों स्किल एन्ड क्वालिटि एडुकेसन मिशन लानानै जों खामानि मावबाय थादों आरो बेनिनो मोनसे एक्टिभिटिस हिसाबै जिथि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय थाइखाझरा दालाइ एबसुआ दिनै दाखालिसो फोसावजानाय मेट्रिकनि आरो हायार सेकेन्डारिनि रिजाल्ट बेयाव उथ्रिसारनो हानाय साफ्रोमबो फरायसाफोरखौ लानानै थुलुंगायारि बोसोन जे हाबाफारि लादों आरो बाव जिल्ला एबसुनि जानानै आं बाहागो लाफैदों। जों लोगोसे दखरानि आरो बिबानगिरिफोर बाहागो लादों। जोङो दिनैनि हाबाफारि गेजेरजों बेखौनो साफ्रोमबो फरायसाफोरखौ खावलायनो नाजादों जे जिखि थासारि फैया मानो जोंनि फरायसाफ्रा गावनि जिबन दानायाव नांथाबनानै थानांगौ आरो गावनि जिउखौ जाफुंसार होनोब्ला सोलोंथाइया गुदि आरो सोलोंथाइ बिथिङाव जों जौगानांगोन आरो बड'फानि जे सिमां जोङो बेखौ जाफुंसार होनो हागोन आरो सोलोंथाइल' नङा मोनफ्रोमबो बिथिङावनो जोङो जाफुंसार जानो हायोब्लासो बड'फानि जोङो सिमांखौ जाफुंहोनो हागोन। बड'लेण्ड जे जोंनो जोङो गेरेमसा माहारि दानो हागोन बे नङा। गेरेमसा माहारि दानो थाखाय जेफोर बिथिंफोरखौ नांगौ बिनि मोनसे बाहागो बड'लेण्डआ आरो गोबां बिथिं दंबावो। बेखायनो जोङो जोंनि लाइमोनफोरखौ जोंनि फरायसाफोरखौ थुलुंगा होनो थाखाय दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। नंगौ दिनैनि थारिखआव जे जोङो दा मा होनो इन्टारनेट जुगाव जोंनि थाखाय सोलोंथाइ लानो थाखाय बिराद खाबु गोनां जादोंमोन। नाथाय साइन्टिफिक मुवाफ्रा बा पजिटिभ आरो नेगेटिभ मोननैबो थायो। बेखौ जों पजिटिभाव बाहायनो रोङोबा मोजां जागोन आरो नेगेटिभ फारसे नों बाहायोबा बेखौ नोङो गाज्रि जागोन। दा जोंनि लाइमोनफ्रा गोबाङानो पजिटिभाव बाहायदों आरो गोबाङानो नेगेटिभाव बाहायदों। दा बेनि बाहागोआ बेसेबां जों मिथिया। नाथाय जों जे साधारन भाबै जों नुयो जोंनि गोबां लाइमोनफ्रा बे मबाइलनि मिसइउसआव जों गोबां खहा जाबाय। जोंनि लाइमोनफ्रा दिनैनि थारिखआव बिमा बिफाखौ सिगि मबाइल बिनाय थासारिफ्राबो जादों। जोंनि बिमा बिफाफ्रा जाहाथे जोंनि फिसाफ्रा गाज्रि दाजाथों होननानै मबाइलफोरखौ होनो बायोमोन। दा मबाइल होखांनाय लोगो लोगो जोंनि फरायसाफ्रा गाज्रि फारसे जानायाव जोंनि बिमा बिफाफ्रा जाय जाहोनफोरनि थाखाय मबाइलखौ होनो बायोमोन बेयो बानायनि जे खारन बेयो माने
माने नंगौ फोरमान जादों। ओंखायनो जों फरायसाफोरखौ खावलायगोन नोङो स्मार्टफन लानो लुबैदोंब्ला गोनांबो दं सोलोंथाइ लानायाव, नाथाय बै समावसो गाज्रि जागोन नोङो जुदि रंजानाय बाजानायाव बेसेबां बाहायदों आरो सोलोंथायाव बेसेबां बाहायदों। जुदि रंजानाय बाजानायावसो बांसिन समखौ जों मबाइलाव गारदोंब्ला आरो गासिबो नोंनि प्रडाक्टिभ टाइमखौ नों जोबोद बाहायनानै गावखौनो जिउ नस्थ' खालामोबा बे मबाइलानो नोंनि जिबनखौबो जानाय दिनै नङा सानसे नङा गोलाव समै नोंनि जिबनखौ जागोन। ओंखायनो जों खावलायदों जे नोंनि जिबना नोंनि समा जिउ दानायनि खामानि मावनायनिसो, जिफ्रा खामानि एक्टिभिटिसफ्रा जिउ दानायाव नोंखौ मावनांगौ बेखौ मावनांगौनिसो सम। ओंखायनो ड्राग्स जानानै नोंनि जिबना दाजानाय नङा, मबाइलाव नों सम नस्थ' खालामबाय थानायनि जिबना दाजानाय नङा। नोंहा जिबन दानांगौ भबिष्यत दङ, नोंनि न'खर आरो नोंनि बेक्तिगत जिबनजों लोगोसे जोंनि माहारिनि जि इयुन बेबो सोनानै दं। बेखायनो जों खावलायदों जाहाथे प्रडाक्टिभ टाइमाव जोङो जोंनि समफोरखौ बाहायनांगौ आरो जोङो जिबनखौ दानांगौ, बेजोंनो जाथि हिसाबैबो जोङो जौगालांनो हागोन। HSLC आरो HS पास जानायफोरा मा एंगेलजों फरायोब्ला गोजौ थाखोआव फरायलांनो हायो आरो मा साबजेक्ट लायोब्ला मोजां जायो बिनि सोमोन्दै आरो मा मेजर लायोब्ला मोजां जायो बेखौ फरायसाफोरनि बिमा-बिफाफोरजों सावरायलायनो मोननानै गोजोननाय मोन्दों होननानै लोगो बिबुंगोरा बिजनि फरायसालिमा डक्टर दैमालु बसुमतारिया फोरमायदों। प्रग्रामाथ' ओरैनो मा होनो फरायनायजों लोगोसे केरियार काउन्सेलिं बे मोननै आयदाखौ लानाय जादोंमोन। बेवहाय आंखौ एसे रिसर्स पार्सन हिसाबै केरियार काउन्सेलिंनि थाखाय लेंहरनाय जादोंमन। बेवहाय गथ'साफोरजों रायलायनानै आङो गोजोननाय मोन्दों आरो गोबां इन्टारेक्सन जादों, पेरेन्टसफोरजोंबो इन्टारेक्सन जादों। बाहाय माखासे स्टुडेन्टफोरा जोंना माखासे साबजेक्टफोर सेलेक्ट खालामनायावहाय एसे प्रब्लेम जायो। बेखौ नोजोर बोनानै नैबे थाइखाजुरा इउनिट दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि मोनसे प्रग्राम लादों, बे जोबोद बाख्नायथाव बे समाव। दा जोङो दिनैनि सावरायनायनि गेजेरजों माखासे आइडियासफोरखौ जोङो शेयार खालामलायनो हाबाय जे गथ'साफोरा मेट्रिक पास जाखांनायनि उनावहाय माबे एंगेलजों माबे फरायनो हायो आरो HS पास जाखांनायनि उनावहाय मा मेजर लानानै फरायनो हायो आरो बिनि इयुन माखासे केरियार्सफ्रा मा बेनि सोमोन्दै जोङो सावरायलायबाय। बिमा-बिफाफ्राबो सावरायफाबाय आरो गथ'साफोरा गोबां गोसो होनानै खोनासंदों आरो सावरायलायफादों। बेखौ नुनानै आंबो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बाख्नायथाव जादों आरो प्रग्रामा। माबायदिसिम कुवालिटि थानांगौ होननानैथ' जों बेखौ एक्जाक्ट मोनसे पारामिटार्सनि मोनसे पारामिटार जोङो बुंनो हाया। कुवालिटिया जेनेबा बेनो स्किल्स होननानै बुङोबा जोङो अबिगथा बे बुस्थुआ थानांगौ आरो। जेरै हमनानै ला कम्पिउटारा माखौ होननानै बुङोब्ला जोङो लिरनानै बिनि फिननायखौ लिरनानै जोङो 100आव 100 मार्क्स मोननो हागौ। खिन्थु बे गथ'आ जुदि बियो माबोरै बेखौ अपारेट खालामो, हाउ टु अपारेट कम्पिउटार्स, जेरै टाइपिं खालामनाय बा फट' एडिट खालामनाय, फट'शप खालामनाय, बेफोर जुदि बेखौनो रोङाब्ला जुदि नोङो सार्टिफिकेट लानानै जेबो मिनिं जाया। बेनिखायनो जोङो स्किल्स होननानै बुङोब्ला बैखौ जोङो माबायदि जोंनि प्रेक्टिकेल लाइफआव इउज खालामनो हायो बेयो मोनसे गिदिरथार मेटार खालामो आरो। दा जोङो नुनो थाङो जोंनि गथ'फ्रा जास्ट डिग्रि थायो, बिसोरो माने स्किल्स नङा। बेनि थाखायनो बेफोरबायदि प्रग्राम्सफोरावहाय जोङो स्किल्स डेभेलपमेन्टनि खोथा जों जेब्ला बुङो होमबा जों प्रेक्टिकेल एप्लिकेसन आरो प्रेक्टिकेल लाइफजों जों रिलेट खालामनानै बुंनो गोनां जायो आरो। जेरै बियो सासे गथ'आ जुदि कम्पिउटाराव बियो 90% मोनबाय, बियो टाइपिं खालामनो रोङा। जुदि सासे गथ' बियो 30% मोनदों, बियो टाइपिं खालामनो गोरों, होनबा बे गाबोन दखानाव थांनानै बियो टाइपिं खालामनानै बियो मोनसे गावनि लाइफखौहाय थांनानै थानायनि मोनसे राहा लानो हागौमोन। बेबो जाहैबाय स्किल्स। जायफोरा लोरबां बेखौ जोङो साफ्रोमबो स्टुडेन्टफोरखौ जों लोरबां होननानै बुंनो हाया। साफ्रोम स्टुडेन्टफ्रानो गावबा गाव माबा नङा माबा मोनसे कुवालिटि थायो, जायखौ जोङो इनस्टिंक्ट कुवालिटि होननानै बुङो। बै कुवालिटिसफोरा जेनेरेलि बियो माने उन्दुनानै थायो, साफ्रोम सुबुङानो थायो, बियो खिन्थु उन्दुनानै थायो। जेब्लासिम जों बेखौ फोजाया अब्लासिम जोङो बे मानसिनिफ्राय जोङो बैबायदि कुवालिटिसखौ मोननो हाया आरो। जेरै आं मोनसे फिसा एग्जाम्पल होनि, सचिन तेन्दुलकारा बियो सासे क्रिकेटार्स। जेब्ला बेखौ क्रिकेटखौदि बियो मोनसे बेनि जे स्किल्स दङ बेखौ जों जेब्लासिमाव बेखौ फोजानो हायाखैमोन अब्लासिम जोङो सासे क्रिकेटार्स होननानै जों साननो हायाखैमोन। दा अबभियास खोथाया बेनो जोंनि स्टुडेन्टसफोरावबो डेफिनेटलि माबा नङा मोनसे कुवालिटिस दङ जायखौ जोङो फोजानो गोनांथि दङ आरो।